So guys, गासिबो मोजाङैनो दं. वेलकाम टू माय यूट्यूब चैनलाव जे नार्जारि दायो आं ब्लग भिडिअ बानायनायखौ नायलांबाय थाबानो जाबाय जायगाफोरखौ माबायदि क्रिसमस सदा दंफाङा बै नै बिबारफोरा न'फ्रा बै नै हाजोफ्रा बै नै खाथियावनो नै जोंनि ओंखाम जाग्राफोरा डेस्कफ्रा ओंखाम जाग्राफ्रा 12टानिफ्राय सुरु जायो आरो ओंखाम जानायफ्रा जोंनिया नै सासेया गेदेरा जाखांबाय दायो नै आसोलफ्रा ओंखाम जागासिनो दायो मा ओंख्रि माबालै नारेंखल ओंख्रि ओमफ्राय कफि दालि टमेट' जागासिनो दायो दै बथलफोराबो नै नारेंखलनि दङ मानो दै गारबाय थादों नै हेन'गा सिङा आखाइ सुग्रायैहाय नै जायगाफ्रा खान्थाल दंफांफोरा फिथाइ थायाखै दाबो जों दा थाबायगासिनो दं नै लोगोफोराबो नै थाबायगासिनो दायो नै ओरैजाय इयो ब्लाड बेंक थै लाखियो आरो ब्लाड बेंक बाय नै इन्दिबो बिराद दंलाबायो नै बेयाव गारि दोनग्रा मा होनोथाय गारि दोनग्राखौ मिथियाबो गारि पार्किं ना मा होनो ओमफ्राय नै ओरैजाय नै वालाव बिबार माबादों साजायदों मोजांथार दायो स' गाइस भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम साबसक्राइब खालाम शेयार खालाम लोगोफोरनो उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन बाय बाय अके देन